लोगोफोर नोंथांमोन आं मैया सेवली मेडामनि सायाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन बिथांनि सम्पतिखौ लानानै मोनसे आं भिडिअ बानायदोंमोन आरो बे भिडिअआव मानसिफोरा मा रोखोमनि कमेन्ट्स लिरदों बांद्राय कमेन्टथ' लिराखै नाथाय मोननैसो कमेन्ट लिरदों 45 बा 50 गेजेराव कमेन्ट्स लिरदों स' बैखिनि कमेन्ट्सखौ नोंथांमोन आङो बुंनो सानदों बेवहाय आंनिफ्राय जेबो रिएक्सन बिसेस गैया जास्ट खिन्थानो सानदों आरो स' बिथांखौ लानानै मानसिफोरनि गेजेराव साननाय हनाया मा रोखोमनि थानो हागौ मा रोखोमनि थानो हागौ बेखौ एसे आइडियाथ' मोनगोन नोंथांमोना निश्चय मोनगोन स' जोङो दा मोगथाङाव जायखौ नुदों बेखौथ' जोङो नुदोंआनो नाथाय रियेलिटिया मा बेखौ रावबो मिथिया रियेलिटिया मा बेखौ रावबो मिथिया बिथांनि बै रांफोरखौ गोबाङानो इलिगेल बुंनो नाजादों नाथाय इलिगेल नङाबो जानो हागौ लिगेलबो जागोन बा इलिगेलबो जानो हागौ लिगेलबो जानो हागौ बेखौ जों मिथिया बा मिथिनायनि जेबो लामा गैया नाथाय मानसिफोरा निश्चय बिथांनि सम्पतिखौ नुनानै खर' गुदुं जादों आरो नाथाय जोंहा खर' गुदुं जानो गोनां जेबो गैया जायखौ जों जेबो खालामनाया बिनि थाखाय जोंहा खर' गुदुं खालामनो गोनांथि गैया थेवब्लाबो आङो जिहेतु एसे माने मानसिफोरनि गोसोआव दुग दुग माने एसे माने सौदावनाय बायदि जादोंथ' गोबां मानसियानो थारमाने थाखा फैसाखौ नुनाय लोगो लोगो खर' गुदुं जायोना स' बिथांमोना थारैनो बोरैबा मोनदों एसेबाबो बिथांनि सम्पतिखौ नुनानै स' जाय मानसिया जेबोआनो गैयामोन हरखाब एसेबां कररनि बोरै मालिक जाखो बे दुखु जादों दा मा रोखोमनि कमेन्ट्स लिरदों नायनि नोंथांमोनाबो नायनो हागोन आंनि भिडिअ थांनानै स' सासे गेदेमाया कमेन्ट्स लिरदों मा बेसलेस इसु जेबो माने ओंथि गैयि मोनसे इसु बे जेबो नङा बे राङालाय मा बेबायदि आरो सासेया जाहैबाय मा रायजो राजानिफ्राय लुटिजोबनाय रां नाथाय बेनि जेबो प्रुफ गैया लुटिदों ना इनभेस्टमेन्ट खालामदों नोंथांमोनाथ' मिथिगौ इनभेस्टमेन्टनि बाथ्राखौ स' बबेबा राङा हमना ला 1 कौटि दंमोन 1 कौटि रांखौ जुदि इनभेस्ट खालामबा 10 बोसोराव बहुत कौटिबो जानो हागौ बे स' मायाव इनभेस्ट खालामदो मिथिया सासे लिरदों सिबिआइ जानांगौ सिबिआइ स' सिबिआइ जानांगौबा सोरबा केस होनांगोन अब्लासो जागोन निश्चय बा सरकारा गोसो होनांगोन बा बे इलेक्सननि समाव रावबो सरकारा सिबिआइखौ होनाय नङा जिहेतु बिजेपि या एलायन्स दं बिपिएफ जों स' सेवली मेडामनि सायाव जेबो सिबिआइ जाज जाया बे समाव सेवली महिलारिनि सम्पतिया गासैबो बर'नि मुंख्लंफोरनि मुङाव फैनाय बिटिसिनि रांखौ फिसायनि सेर सेर थानानै लाखोमानाय रांसो स' मानसिफोरा जि गोसो जायो बेखौनो बुङो नाथाय बेनिबो जेबो प्रुफ गैया लाखोमानाय ना लाखोमानाय जेबो प्रुफ गैया स' गाव गावनि स' गोबाङानो सिबिआइ प्लिज बेबायदि बुंदों प्रमद बर'नि हिन्जावनिखौ मिथिब्ला हाई प्रेसार जाना गोग्लैबावगोनसो नोंसोर लिस्ट खालामना भिडिअ बानायलाय नाथाय मा लाब दं लिस्ट बानायनो सम्पतिखौ खनसे सान मोनदावब्लानो अट'मेटिक बारायलांखायो जों जाम्बा जाम्बि आरो बेफोरनो हायो बिसोरलाय आरो हाई लेभेलनि जाखाना बहा ल'आव फैबावनो गासैबो एखेयानोखा देट मिन्स बिथाङा निश्चय प्रमद बर'नि वाइफनिखौ मिथिनो लुबैदों आरो ना प्रमद बर' बिथांनि वाइफनिखौ मिथिनो लुबैदोंबा प्रमद बर'नि वाइफआबो इलेक्सन गेलेनांगोन जुदि इलेक्सन गेलेयो निश्चय अब्लानिया बिथांनिखौबो जोङो नुगोन आरो स' बिथांनि सम्पतिया बेसे जों दासिम मिथिया निश्चय सेवली महिलारि मेडामनिख्रुइ खम जागोन एसेबाबो निश्चय बाराबो जानो हागौ नङा होमबा 1000 कौटिबो थानो हागौ मा थिग मानसिफोराथ' बायदिसिना सानगोन बिटिसिनि 50% सम्पतिया सेवली बाजैनाव दं आदसा बाजैबो जाहैबाय निश्चय स' 50% सम्पतिया सेवली मेडामनाव दं बेनि जेबो प्रुफ गैया बुंदों आरो कमेन्ट्स जेबो प्रुफ गैया बेनि मालायनि धोन सम्पतिखौ मा नांजादों हामा जेनेबा माबा नांजानाय बायदि मोनदों आरो ना आंखौसो होनबाय नामा मा नांजानाय बायदि मोनदों नोंथांनो आं बुंगोन आंनियाव जेबो नांजायाखै जेबो नांजानो गोनां गैया नांजानो गोनांथिनि खोथा फैया बा बिखौ लानानै जों माबा होख्रावदों बेबायदि नुवाखै नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों होख्रावसै खालामनाय नाथाय आंखौथ' नुवाखैना जोंखौथ' नुवाखैना जों होख्राव बेफोरखौ होख्रावनो गोनांथि गैया पलिटिक्सआ मा बुस्थु बेखौ जोबोर मोजाङैनो बुजियो आङो पलिटिक्सआव मा सोलियो सिङाव बेफोरनि एक्सपिरियेन्सखौ जों उन्दैनिफ्रायनो मोननाय बेनिखायनो रावनिबो रां सम्पतिखौ होननानै जेबो साना आङो आरोबाव नाय हेमन्तनिखौबो खोथाना हो हेमन्तनियाव 1000 क्ररसो जागोन खोमा नाय हेमन्त बिश्व शर्मानिखौ आं मैया नायदोंमोन बिथांनिखौ
बिथांनियावबो बांद्राय गैया आरो आन्डारग्राउन्डआव थानोबो हागौ बेखौ बुंनाया नाथाय बिथाङा दिन्थिनाया बांद्राय गैया आरो बिथांनि बिसिनो खिन्थु 32 क्र'र सामथिं दङ गासै आरो थांनाय बोसोराव 16 to 17 क्र'र बारायदो आरो बिनि सिगांथ' खमबावसोमोन सिगांबो आं नायदो बिथांनिखौ स' टटेल 30 निफ्राय 35 क्र'रनि गेजेराव नामा बिथांनि सम्पति आरो रां मा हिसाबै सम्पति टटेल एसेटबो जानो हागौ हा जमि गासैखौबो लानानै गारि मथरखौ लानानैबो जानो हागौ जायखिजाया 32 क्र'रनि एसेट आं नुदों आरो बे हिसाबैथ' एसे खमसिनसो जाबाय सेवलि मेडामनिफ्राय आरो सासे गेदेमाया लिरदों मा हारि सिबिनो रां नांगो बेखौलाय मानो बर'जों बर' मेगन सानांगो जाखो जायाफ्रा माबा बखिनो नाया माने कमेन्ट्स लिरनायाबो माबायदिथाय बबे जायगानि मानसिया लिरदोंथाय मिथिया आरोना मालायनि सम्पतिखौ मानो नोजोर होनांगौ ना दा मालायनि सम्पतिखौथ' आं नोजोर होआखै ससियेल मिडियायाव निउसाव जेब्ला नुबाय जों इउटिउबारफोराथ' बानायखागोन नाथाय खर' सानायाथ' जों इउटिउबारा आंथ' सायाखै गुबुना सोरबा सादोंबा आं मिथिया नाथाय मेगन सानायाथ' पार्टिजों पार्टिनि मानसिफोरासो जावलायबाय थादों जोंहालाय मा सोरबा गाबोननो गुबुन पार्टिनि लिडारनियाव थाबा बेखौबो जों भिडिअ बानायगोन होमबा कर'रपति जानांगो बर' मानसिफोराबो कर'रपति जानांगो नाथाय मोजां वेजों जानाया मोजां रायजोनि थाखाखौ जाख्ल'जोब्बाय जेबो प्रुफ गैया बे होननायल'सो जागोन जाख्ल'बाय बोख्ल'बाय मनक लाबबाय बेखौथ' बुंखायो सबबो नाथाय जेबो प्रुफ गैया रिहननि 37 सिरियाल सम्पतिखौ लिस्टखौ नुवाखै आयौ ओरै लिरदों आरोना स' रिहन दैमारिनियाबो बहुत बुरजा बेबो बेसेबां नंगौ नङा आं मिथिया नाथाय बिथांनिखौबो आं बहुत गोलाव नुदों आरो लिस्टखौ स' बिथाङाबो निस्सय बहुत कर'रपति जागोन बिदि मेडाम सेवलि महिलारिया सासे एक्सपार्ट बिजनेस अमेनसो बिथांनो सिगांनिफ्रायनो गावनि फिसानि जत' एमआरएम हस्पिटाल हटेल थाव दिफु रिजर्ट क्रुइसार आरो जत' बिजनेस दं बेखौ गासैखौबो सामलायजोबदों अब्लालाय मानो धनि जाया जानांगौ नाथाय दस्रा लिडारफ्रा बेबायदि बिजनेस लामायानो गैया अब्लाबो माजों देरखो बुंनायसाय फाय नोंनि माखासे गुरु इउपिपिएलनि नेताफोरा माबोरै धनि जाखो नाय नोंथांखौ मोनसे बाथ्रा बुंगोन आं सासे ओरैबायदि इउटिउबार सोरबा पार्टिया धोनि जानाय जाहैदों जेबो लोब्बा गैया नोंथांखौ आं बुंगोन स' इउपिपिएलनिखौ टारगेट खालामना जेबो लाब गैया पलिटिक्सआ सेम गासैबो पलिटिक्सआ एखे इउपिपिएलआनो जा कंग्रेसआनो जा बिपिएफआनो जा सोरबा जिखुनु गुबुन पार्टियानो जा गासैनियाबो केरेक्टारा सेम सबबो मानसिसो सबनोबो थाखा फैसा नांगो सबबो मनय सबबो जायो इउपिपिएलनियाबो जायो बिपिएफनियाबो जायो स' मालायनिखौ बुंनानै लाब गैया स' हायोबा नोंथाङाबो एसे 1 कौटिसो बिना लादो मेडामनिफ्राय 1 कौटिसो बरिया मोजां खोथा नोंथाङा जुदि मिडिल क्लास जुदि मानसि नङाबा नोंथाङा हायोबा बिनानै लादो नोंथाङा जुदि कर'रपतिबा एबा नोंथाङा जुदि बिपिएलनि मानसिबा बिपिएल कार्ड थानाय जुदि मानसिबा कन्ट्रल कार्ड थानाय जुदि मानसिबा एबा नोंथाङा जुदि आरबपति कर'रपति लायाबेलनि मानसिबा नोंथाङा मेडामजों कानेक्ट खालामनो हायो नोंथाङा हेल्प मोनगोन नाथाय जों जेबो मोना जोंनि लेभेला माने ओरैबायदि बादालि बायदि जाना दं आरो ओरैबो थांनाय गेजेराव माने गोजावना था आरोना बेबायदि मानेखो बायन फर्सजों जों गोजावना थानांसिगोन बेबायदि लेभेलनि मानसि ओंखायनो लाब जाया दुखु मोननांगौबो गैया आंनिफ्राय नाय पाब्लिकखौ लुटिनानै खामायनाय रांसो बियो नाम्बार 1 कराप्टेड लिडार हाग्रामा महिलारि जेबो प्रुफ गैया लुटिनानै आरजिदो ना मानानै आरजिदो जेबो प्रुफ गैया ओंखायनो प्रुफ गैयाखायनो जिमान बुंबाबो दिनै 17 बोसोर आरो दिनै आरो 5 बोसोर होबबाय आरो 22 बोसोर बिथांनोनो होबबाय बुंनानै मा जानो जेबो प्रुफ गैया न' प्रुफ बर'फ्रा जाम्बा जाम्बिना बेखायनो बेफोरबादि थाखाखौ नुयोबा गिखांनाय फैयो ना मालिकथाय मालाय गोरों गोराफ्रा इनभेस्टमेन्ट खालामनो फैसाखौ एफडि दोनब्ला जेबो नोंस्रा आरो एसे एनै थाखाखौ नुबानो आयौ होनो फाग्ला जागोन गिदिर गोलाव फोरनावलाय थाखागोनखा ना फैसा थाखाफ्रालाय सासे एमएलए जानायनावनो थायो आरो बेलाय सिपनि हिनजाव सोबाव गिनांगौ गैया बिब्दिखौ गिनांगौथ' जेबो गैया बर'फोरा जाम्बा जाम्बि मालाय एफडि माने मा गोबां मानसि एफडिखौ मिथियाबो जानांगौ फिक्स डिप'जिट स' फिक्स डिप'जिट इनभेस्टमेन्टनि बाथ्रा होनदों बेवहाय आजिखालि बर'फ्रा इनभेस्टमेन्ट मिथिबाय फिक्स डिप'जिट मिथिबाय मोनसे समाव फिक्स डिप'जिट मिथियामोन इनभेस्टमेन्ट मिथियामोन निस्सय आजिखालि फिक्स डिप'जिटखौ मिथिबाय आरोना
स' फिक्स डिप'जिट दोनबा मा जायो हमना ला 10-15 बोसोर नोंथांखौ मोनसे बाथ्रा बुंगोन जुदि नोंथाङा दानि समाव हमना ला जिखुनु बेंकआवनो हमबाय आङो जुदि 20 लाख जुदि फिक्स डिप'जिट दोनोबा 20 लाख जुदि फिक्स डिप'जिट दोनोबा 15 बोसोराव बेसे जानो हागौ बेयो प्राय 38 लाख जानो हागौ जुदि नोंथाङा 50 लाख जुदि फिक्स डिप'जिट दोनोबा निश्चय बेयो 1 कोटि जानो हागौ अब्ला बेबायदि गोबां एमाउन्ट फिक्स डिप'जिट दोननोबो जानो हागौ आरो बिथांजोआ बेनिखायनो 128 क्ररनि मालिक बिथाङा बर्तमानाव बेबायदि नङाबो जानो हागौ 128 क्रर नङाबो जानो हागौ देरहाबाय मालायसोनो सोरबा बेनो रायजो राजाखौ थगायनाया दा मोगथाङाव नुजाबाय स' बायदिसिना लिरदो जोंनि बर' हिन्जावफ्रा धनि जानो मोना नामा दा बुंसै होमबा हाग्रामा महिलारिया धोनि जानांगौ आरो ना बाखिफ्रा दुखिया जानांगौ नामा ना जायखिजाया बर' हिन्जाव बिथाङा बेनिखायनो बर' हिन्जावा धोनि जानांगौ यास धोनि जानांगौ बेवहाय जेबो किन्तु परन्तु गैया इउपिपिएलनिया स्ट'रि होसिगोन बावला बिटिसिनि बर'खौ सोबख'नाय होनना बर' जातिनिफ्राय होनना बर'नाव गोबां मानसिना बिब्दि फैसा थानांगौ सेवलि महिलारि जिन्दाबाद लागाव कररपति जानांगौ बर'फोरा यास जानांगौ कररपति मानो सेवलि मेदामल' गासैबो जानांगौ थिग दं बे मोनसे बर' जातिनि गोग्गानायसो जेबो गोरोन्थि गैया माने सासे मानसिनो जुदि करर रां थायोबा बे बर' हारिनि गोग्गानाय यास नाथाय बिथाङा माबोरै आरजिदों बेखौबोथ' मिथिनांगोन मा वेजों आरजिदों बिथाङा बेखौ मिथियालासिनो जुदि बिथांनियाव ब्लेक लामाजों जुदि राङा फैदोंबा बे बर' जातिनि थाखाय जोलैनि हांगार बे आरो नाथाय सेवलि मेदामखौ जोलैनि हांगार होनाखै माने बिथांनि कमेन्ट्सनि रेफारेन्सखौ आं बुंदों आरो ना बिथाङा जानो हागौ इनभेस्टमेन्ट खालामदों बा गुड वेजों लाना फैदों बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय रां थाबानो बियो मा वेजों फैदो बे बहुत मेटार सासे मानसिनाव 1000 कोटि थानो हागोन नाथाय बिथाङा जुदि ड्राग्स फानोबा मा जागोन बिटिसिनि फैसाखौ 10% लाखिखायो हिनजावा आरो एमएलए जुदि बोरैबा जाबावो होनबा सानना लादो 1000 क्रर खाटांखा जेबो प्रुफ गैया लाखायो होननानै बेफोर जाबाय ओरैनो गोसोदो बुंनाय आरो बेफोर कमेन्ट्सनि जेबो ओंथि गैया आसलथे मानसिफोरा ओरैनो बुंलासोयो आरोना आरोबाव मोनथामसो कमेन्ट्स दंबावो नोंथांमोना फरायथारनि गासैबो पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरनि हिनजावफ्रा गासैबो क्ररपतिजोब जेरै रिनिकु भुया आरो गुबुन गोबां मा जाबावगोन थारैनो बिथाङा एमएलए देरहायोब्ला रायजो राजानि मोजां खामानि मावनानै होबानो जाबाय यास कारेक्ट मेगन सादों नामा सार बेबो बर' मानसिनि सम्पतिखौनो बेबो बर' मानसिनि सम्पतिखौनो नोंथांमोन आं दहायनो बुंदों जोंहा मेगन सानांगौ जेबो गैया नाथाय मिडियायाव नुयोबा जों होखागोन बेखौ जों मिडियायाव नुदों बिथांनि सम्पतिखौ जों मिडियायाव नुदों नोंथांमोनाबो एसे साननानै नाय मिडियायाव मानो फैदो 37टा एकाउन्ट दङ 32टा गारि दङ आरो मोनसे 1.5 कोटि ना मानि गारि दङ 37टा एकाउन्ट शकिं आरो बिथांनि हाबा जानायनिफ्राय हमोबा बिथांनि हाबा जानाया बेसे जाखो 16 बोसोर सामथिं ना 16 बोसोर ना 18 बोसोर मानसि जागोन 2008आव हाबा जादोंमोन निश्चय 2008 निफ्राय दा मा 2026 मायथाइ जुदि माइनास खालामनो हायोबा 18 बोसोर 18 बोसोर रानिं सासे मानसिया जाय जिर'मोन गिबियाव जिर'खौनो हमबाय आङो हाबा जानायनि सिगांथ' बिनो बेसेबां सम्पति जों मिथिया नाथाय बिनिफ्राय हरखाब जुदि बिथाङा एसेबां कोटि जायोबा कुइसनाथ' जाखागोन मानसिफोरा कुइसन खालामदों बेवहाय दुखु मोननांगौ गैया माने बिनि माबाखौ क्लियार काट होबानो जाबाय मिडियायाव फैनानै बुंबानो जाबाय आंहा ओरै दं प्रुफ होबानो जाबाय ओरै बिजनेस दं ओरै हटेल दं ओरै रेस्टुरेन्ट दं अके प्रमदनि सम्पतिखौबो मानो हिसाब लायाखै माने प्रमदनिखौबो नांगौ आरो ना मूर्खफोर गावजों गाव सोगोमलायनानै मा जानो ना थांनाय इउपिपिएल सरकारनि समाव प्रमद बर'नि सिबिं होननाया माथो जाखो आरो बायदिसिना लिरदो बिथाङा आं फरायजोबला नोंनाव थाबासो समान जायो नामा नों इउटिउबारनि सोलाय डक्टर जा बुरबक माने मानसिफोरा ओरैबायदि दं जोंनिया माने ओरैबायदि मानसि दोङो माने इउटिउबारखौसो रायबोयो आरो ना इउटिउबारासो दायनिगिरि जाबाय जायनियाव रां दोङो मानो दों बेखौथ' सोंनो हायानोखा खिन्थु इउटिउबारासो माने जाहैबाय इउटिउबारा मा इउटिउबारा जाबाय सासे बिराद खस्थ' खालामनानै भिडिअ बानायो ओमफ्राय मोनसे भिडिअ बेसे फैयो $1 $2 फैयो सोरनियाबा $3-4 बा हाइस्ट $10 फैनो हागौ मोनसे भिडिअ आरो बेबायदि मानसिखौसो थारमाने रायबावबायना दानाबा स' जियानो जाया माने
समानथ' जाखाया बिथाङा चिफनि हिनजाव खिन्थु चिफनि हिनजाव होननानै बिथांनो जुदि बुरजा रां थायोबा मानसिफोरा कुइसन खालामखागोन आरो बे कुइसनखौ हजम खालामनो हानांगोन बिनिया लिगेलबो जानो हागौ बे राङा इलिगेलबो जानो हागौ खिन्थु रावबोथ' खुगाजोंसो बुंदों लिगेल इलिगेलखौथ' रावबो बेहाय बिजिरनो थायाखै मानसिफोरा बुंखागोन आरो बेखौनो जुदि हजम खालामनो हायाबा मानि पलिटिकेल पार्टि मानि पलिटिकेल लिडार बुंजानो जुदि हायाबा नोंथाङा साननो नाय नोंगो पलिटिकेल लिडारफोरनि वाइफफोरनियाव बिराद करर करर रां थायो नाथाय नोंथांमोना नुगोन बिथांनिख्रुइ बहुद सिनियर मानसि दोङो नाथाय बिथांमोननि सम्पतिया रावनियाबो माने 100 crore नङानोखा 100 crore नङा साफा सानैनि बादै साफा सानैनिया दङ नाथाय मेक्सिमामनियानो 100 crore डाउनाव जुदि नोंथांमोना दिनैनि समाव हेमन्त बिश्व शर्मानि सम्पतिनि बाथ्रा बुंबा नोंथांमोना एफिडेभिटआव जि नुदों बेहायथ' 100 crore खम नुदों होमबा बिथाङाथ' बहुत सिनियर लिडार बिथाङा आसामनि मिनिस्टार नट काउन्सिल बिथाङा जाबाय मा आसामनि सासे मिनिस्टार बिथाङा फाइनान्स मिनिस्टार जाबाय बिथाङा एजुकेशन मिनिस्टार जाबाय बिथाङा हेल्थ मिनिस्टार जानानै फैबाय बिथाङा दा चिफ मिनिस्टार स' बिथांनि सम्पतिया 100 crore जानाया जेबो आसरित बाथ्रा नङा नोंथांमोना मोनसे एग्जाम्पल होदोंमोन मैयाबो बे जाहैबाय नरेन्द्र मदिनि सम्पति नरेन्द्र मदि जाबाय प्राइम मिनिस्टार बिनि सिगां बिथाङा गुजरातनि खनथाम चिफ मिनिस्टार जादों 12 बोसोर चिफ मिनिस्टार जादों आरो बेवहाय दा 10 बोसोर प्राइम मिनिस्टार जानानै आरोबाव नै जाबावबाय आरो 1 बोसोर 2 बोसोर थांसिगोनखा अब्ला बेहाय नाय प्राइम मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टार जानानै फैनाय मानसि स' इण्डियानि प्राइम मिनिस्टार नाथाय जायनि सम्पतिया 100 crore नंबावा 50 कोटिबो सम्पति गैया बिनाव 20 कोटिबो गैया 10 कोटिबो गैया बिल' 10 crore बा साननानै नायदो स' बेबायदि माखासे जुदि एग्जाम्पलखौ लायोबा माबोरै बिथांनि 100 crore बांसिन जाखो सम्पति बे साननो गोनां बाथ्रा सानखागोन जुदि बिमा बिफानि सम्पति दंबा बहाबा बिहा जुदि सर्स दंमोनबा बे जुदा बाथ्रामोन नाथाय दिनैसिम पाब्लिकआथ' बिथांनि मोनसेबो सर्स मिथिया बिथांनियाव मा दं बहा इनभेस्टमेन्ट खालामदों जेबोनो मिथिया बै इनभेस्टमेन्टनि सर्सआ बबेनि राङा बोरै फैखो बेखौ रावबो मिथिया कुइसन जाखागोन जुदि क्लियार काट जुदि बिनि एक्सप्लेनेसनखौ होनो हायोबा मानसिया मानिगोन मा 100 crore 1000 crore जेबो साननाय नङा स' नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों बे रिएक्सन फैदों